ৰঞ্জনে ৰিলিজ কৰিব লাগিব নহলে ইয়াত কি বিজেপি গভৰ্নমেন্ট কি কৈছে তো खुलुमबाय नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे इम्पर्टेन्ट आपडेट शेयर खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों जोबजासिम नायलां जोबोद इम्पर्टेन्ट तो इउबिपिनि जितु जथुमा सावराय मेलाव अरुणाचलनि बारग' भाइस प्रेसिडेन्ट नीना कान्ड बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायदों बिथाङा आलासि महरै फैदोंमोन तो बिथाङा बुंदों जे नर्थ इस्टनि बाथ्राखौ लानानै नर्थ इस्टआव इउनाइट जानांगौ खौसेथि जानांगौ इउनिटि जानांगौ आरो बिथाङा बेनो मेन गेदेरसिन बाथ्रा बाथ्राखौ फोरमायलांदों नोंथांमोना जोबजासिम नायलां মই এটা সদায় মই কৈ আছো আজি ইয়াত আমি পূৰ্তিকে থাকিলে কি হ'ব ইউনাইটেড বড়ো পিপলছ অৰ্গেনাইজেশ্যন যিমান চেণ্ট্ৰেল কমিটি ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি আছে চবক মই এইটোৱে মোৰ এটা অনুৰোধ আপোনালোকে যোন আমাৰ ৰঞ্জন দৈমাৰী যোন জেলত এতিয়ালৈ আছে আৰু তাৰ লগত যিমান এতিয়া কেডেট তাৰ লগত এতিয়া যিমান লোকে চেণ্ট্ৰেল জেলত আছে সিহঁতক আপুনি ৰিলিজ কৰিবৰ কাৰণে আজিৰ পৰা মুভমেণ্ট কৰিবৰ কাৰণে আপোনালোকক মই অনুৰোধ কৰিছোঁ কেলে বুলি ক'লে এতিয়া অসম চৰকাৰৰ মিনিষ্টাৰো গ'ল আমাৰ অনাৰেবল MLAও গ'ল সব নৰ্থ ইষ্টৰ যিমান আণ্ডাৰগ্ৰাউণ্ড লিডাৰ আছে চবক VIP ট্ৰিটমেণ্ট দি ৰাখিছে BPI সিহঁতৰ ছিকিউৰিটি দি ৰাখিছে আমাৰ ৰঞ্জন দৈমাৰী চুৰ নেকি ৰঞ্জন দৈমাৰী একদম ফ্ৰীডম ফাইটাৰ বড়ো মানুহৰ কাৰণে এটা নিজৰ লাইফটো ছেক্ৰিফাইচ কৰা হয় বেলেগ আণ্ডাৰগ্ৰাউণ্ড লিডাৰ কিতাক আলফা হওক কি হওক যিমান আণ্ডাৰগ্ৰাউণ্ড লিডাৰ আছে সিহঁতক ইমান স্পেচিয়েল ট্ৰিটমেণ্ট দি পেলাই আমাৰ ৰঞ্জন দৈমাৰী কেলে জেলত এতিয়ালৈ ভৰাই ৰাখিব সেইকাৰণে মই বড়ো সমাজক ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ আজিৰ পৰা আপোনালোকে আন্দোলন কৰক মই লগত আছোঁ ময়ো যাম আন্দোলন কৰিব ৰঞ্জনক ৰিলিজ কৰিবৰ কাৰণে ৰঞ্জনে ৰিলিজ কৰিব লাগিব নহলে ইয়াত কি বিজেপি গভৰ্নমেন্ট কি কৈছে যেতিয়ালৈ এছেম্বলি ইলেকশ্যনৰ আগত আমাৰ ৰঞ্জন দৈমাৰী আৰু তাৰ ল'ৰা কেইটাক ৰিলিজ কৰিবৰ কাৰণে আপোনালোকে ষ্টেপ ল'ব লাগে বুলি মই অনুৰোধ কৰিছোঁ जाय अरुणाचल फरायसा आफादनि दैदेनगिरि नीना कान्ड बिथाङा जि बाथ्राखौ फोरमायदों ओरैबायदि 100% सैथो बाथ्रा फोरमायदों दा बेफोरबायदि खाबुआ जोंनि गेजेराव दा दङ इलेक्शन खाथि नोंथांमोना नुदों दिनै आदिबासि सान्थालि हारिफोर मुस्लिमफोरा दिनै इउनाइट जाबाय आदिबासिफोरा दिनै इउनाइट जाबाय आरो बे इउनाइटखौ बिथांमोना फैबाय थानाय जितु विधान सभा इलेक्शनाव जोंनि BTCनि रायजोजों लोगोसे आसामावनो बिथांमोना फोरमान होनो नागिरदों जितु नोंथांमोना नुबाय थांनाय जितु फेब्रुवारिनि 1 तारिखआव झारखन्डनि चिफ मिनिस्टार JMM झारखन्ड मुक्ति मोर्चानि जितु मुख्यमन्त्री हेमन्त सरेना फैनानै आदिबासिफोरखौ इउनाइट खालामनो थाखाय बा आदिबासिफोरखौ गोहो गोरा खालामनो थाखाय बिथाङा जे बिथोन होलांबाय बेखौ लानानै फैबाय थानाय विधान सभा इलेक्शनाव आदिबासि सान्थालि हारिनि जितु जय भारत पार्टी JVP बियो JMM जों बा JVP बै JMM आ JVP खौ फैबाय थानाय विधान सभा इलेक्शनाव स्ट्रंलि सापर्ट हरनो नागिरदों दा बे बाथ्राखौ सानोब्ला जोंनि बर' हारियाबो इउनाइट जानानै जितु जे नीना कान्ड बिथाङा फोरमायलांबाय बियो जोंनि रन्जन दैमारी सार जाय जोंनि बिर जोहोलाव बिथाङा सासे सिखाव नङा डाकेट नङा बेखौ मानो दिनैसिम आसाम गभर्नमेन्टआ बा भारत सरकारा जोबथेसालियाव जोबनानै दोनदों बेखौ बख'नो थाखाय जों बर'फोरा इउनाइट जानानै खौसेथि जानानै आन्दोलन खालामनांगौ आन्दोलन खालामनानै रन्जन दैमारी सारखौ उदां खालामनांगौ दिनै बिथाङा बिराद मोजां बाथ्रा बुंदों दिनै आल्फा दङ आल्फाफोरनि सायाव जेबो एक्सन लाया नाथाय जोंनि बर'निखौ मानो बेफोरबायदि खालामना दोनदों दिनै आदिबासि सान्थालिफ्रा अपेनलि जिलिद बायदिसिना जं लानानै बेरायो नाथाय जोंनि बर'आ माबा मोनसे तालवार बायदिसिना लानानै भिडिअ मोनसे क्लिप्स ओरैनो रिल्स बानायब्लानो एरेस्ट खालामजायो बेनि ओंथिया मा बे बाथ्राखौ जों साननांसिगौ आरो थ' अब्ला नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो मा बुजि मोनदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो